बाक्सा बर्मानिफ्राय थुनलाइगिरि जोंसार रामसियारि बिथाङा जोंनिसिम मोनसे लिरसुंथाइ लिरनानै हरदों आरो बे लिरसुंथायानो जाबाय गेदेमा थुनलाइगिरि धरनीधर औवारी बिनि मावफारि आरो बिहोमा। दिनै जोङो बिथाङा लिरना हरनाय रायथाइखौ जों फरायनो नाजानाय जाबाय। गेदेमा थुनलाइगिरि धरनीधर औवारी बिनि मावफारि आरो बिहोमा। लिरगिरि जोंसार रामसियारि। फन नम्बर 9365238669। जोनोम आरो सिनायथि। बर'नि थुनलाइ मुलुगाव मैहुर सल'मा 1980 बिजाबनि थाखाय बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा लिरगिरि मैहुर सल'मा बिजाबनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था 1992 निफ्राय 1997, मोनगिरि आसाम सोरखारनिफ्राय थुनलाइयारि पेन्सन मोनगिरि 2011, बिटिसि सोरखारनिफ्राय प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्था 2014, मोनगिरि गेदेमा थुनलाइगिरि धरनीधर औवारी बिथाङा गोदोनि बरपेटा जिल्ला आथिखालनि बाक्सा जिल्ला गुवागासा हालामनि लुवासुर गामियाव इंराजि 1948 मायथाइनि 4 डिसेम्बर खालाराव बिमा दुबिबाला औवारीनि गोरबोआव जोनोम जादोंमोन। बिफानि मुङा जादों चन्द्रमोहन औवारी। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गुवागासा हालामनि लुवासुर गामिनिफ्राय उथिबोनानै गोबर्धना थानानि बेन्दोङाव थानाय कालपानि बाजारनि माइनाव गामियाव नखर बेंना थाफैनो लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा लोमजानाय देहाजों आरो प्रेसार बेरामनि नारसिननायाव हरखाबै 20 आगस्ट 2020 इं खालाराव मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव अराय समनि थाखाय मुलुगखौ नागारनानै थांबाय। नखरनि सिनायथि। धरनीधर औवारी बिथांनि बिसिनि मुङा जादों मुस्रिमा बिमला औवारी। फिसाजोफोरनि मुङा जादों फारियै दीपक औवारी फिसाज्ला, अलका औवारी फिसाजो, पार्वती औवारी फिसाजो आरो बाबुल औवारी फिसाज्ला। सोलोंथाइ लानाय। धरनीधर औवारी बिथाङा गुदि सोलोंथाइखौ इं 1958 मायथाइयाव 365 नं लुवासुर गुदि फरायसालिनिफ्राय उथ्रियो। गेजेर सोलोंथाइखौ इं 1961 मायथाइयाव माजगाव नवशक्ति एमइ स्कुल माजगावनिफ्राय उथ्रिनो हायो। 1965 मायथाइयाव HSLC आनजादखौ नैथि मासि लाना HJN नवशक्ति हाई स्कुल माजगावनिफ्राय उथ्रिनो हायो। बनरगाव कलेज सरभोगनिफ्राय फारियै PU आनजादखौ इंराजि 1966 मायथाइयाव आरो BA आनजादखौ इंराजि 1969 मायथाइयाव उथ्रिनो हायो। BEd आनजादखौ इंराजि 1987 मायथाइयाव बरपेटा BEd कलेज बरपेटानिफ्राय उथ्रिनो हायो। MA आनजादखौ असमिया आयदायाव आसामिस लिटारेचार इंराजि 1997 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय उथ्रिनो हायो। साख्रि हाबा मावनाय। धरनीधर औवारी बिथांनि जिउ राहाया जादों फोरोंगिरि साख्रि हाबा मावनाय। इंराजि 1968 मायथाइनि 16 डिसेम्बर खालाराव बिथाङा बाबारि एमइ स्कुल हुथ्रिजारआव गाहाय फोरोंगिरि महरै मुं थिसनजेनदोंमोन। गेजेर आरो गोजौ फरायसालिया एमालगेमेशन जानायनि उनाव बिथाङा गोजौ फरायसालिनि IC हेडमास्टारनि गिलिर बिबानखौ इंराजि 2007 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालाराव मावजेनदोंमोन। बिदिनो गाहाय फोरोंगिरिनि मासिनिफ्राय बिथाङा इंराजि 2008 मायथाइनि 31 डिसेम्बर खालाराव आजिरा लायो। गुबुन गुबुन बिथिङाव हाबा मावनाय। धरनीधर औवारी बिथाङा फरायसा समनिफ्रायनो राव थुनलाइ जौगानाय, रांखान्थियारि जौगानाय आरो हारिमु जौगानाय फारसे मेंनो रोङै हाबा मावबोदोंमोन। बर' थुनलाइ आफादनि जानानै, समाजारि हारिमुवारि फसंथाननि जानानै आरो सोरखारि नङै फसंथाननि जानानै माखासे बिहोमा गोनां हाबा मावबोदोंमोन। बिथांनि मख'जाथाव मावफारि आरो बिहोमाफोरा जादों फारियै 1960 निफ्राय 1963 सिम served as literary secretary of लुवासुर लाइब्रेरी लुवासुर। 2 नम्बराव 1964 निफ्राय 1967 मायथाइसिम served as general secretary of हाउली मौजा क्रिस्टी आफाद। 1975 निफ्राय 1983 मायथाइसिम worked as the president of बरपेटा district बड' साहित्य सभा for 3 consecutive terms। 1984 निफ्राय 1989 मायथाइसिम worked as the chief editor of the Bodo the mouthpiece of बड' साहित्य सभा। 1984 निफ्राय 1989 सिम worked as convener of बड' terminology सब कमिटि बड' साहित्य सभा। नैबेखौ मायथाइखौ मोनथिनाय जायाखै। worked as the convener of बड' डिमासा टेक्सटबुक प्रिपेरेशन सब कमिटि बड' साहित्य सभा। 1985 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम appointed as a one-man commission by बड' साहित्य सभा to inquire about the utilization of fund in constructing रुपनाथ ब्रह्म भवन to be used as the head office of बड' साहित्य सभा क'क्राझार। 1985 निफ्राय 1986 मायथाइसिम appointed as an auditor of बड' साहित्य सभा। 1986 निफ्राय 1988 मायथाइसिम participated as one of the members of good will mission organized by the बड' साहित्य सभा। 1986 निफ्राय 1989 मायथाइसिम
participated as a member in the Goodwill Mission launched by the Assam Sahitya Sabha and other tribal Sahitya Sabha like Bodo Missing Raba, etc. 2014 मायथाइयाव participated as a chairman of the seminar along with others members addressing the seminar on literary criticism on Bodo literacy and present status of Bodo children literatures organized by Sahitya Academy and Bodo Sahitya Sabha at Social Literary and Cultural Complex Gorsuk in Guwahati on 16 December 2014. Connected with several socio-cultural organizations and NGOs like बे बिथिङाव बिथांनि गाहाय बिबान लाना मावनाय मख'जाथाव मावफारिफोरा जादों फारियै प्रेसिडेन्ट बाबारि उइकलि बाजार ट्रान्सफार कमिटि एडभाइजार मानास एबार वेलफेयार ससाइटि बासबारि एडभाइजार ग्रीन मानास बासबारि मानास प्रेसिडेन्ट बाबारि बाजार डेभेलपमेन्ट कमिटि बासबारि 1999 निफ्राय 2000 मायथाइसिम हनी वाइल्डलाइफ वार्डन मानास नेशनेल पार्क बासबारि प्रेसिडेन्ट बडो राइटार्स एकाडेमि नाथाय बेनि इयारखौ मोनथिनाय जायाखै प्रेसिडेन्ट स्मल टी फार्मार्स ससाइटि अफ अल बीटीसी बासबारि थुनलाइ सोरजि आरो थुनलाइनि हाबा मावनाय धरनीधर औवारी बिथाङा फोरोंगिरि हाबा मावनाय समाजारि हाबा मावनायजों लोगोसे थुनलाइ सोरजिनाय थामहिनबा बर' असमिया आरो इंराजि राव थुनलाइ जौगानाय फारसे गोबां बिहोमा होलांदों बिथांनि सोरजिनाय फोसावजानाय मख'जाथाव खन्थाइ रायथाइ सावरायथाइ सुंद' सल' सल'मा आरो बिजाबफोरा जादों फारियै मोदै खन्थाइ 1971 मायथाइ गान्दु सिंनि लाइजाम गांसे सुंद' सल' 1979 मैहुर समाजारि सल'मा 1980 बर' सुति गल्प हंकलन राव सोलायनाय सुंद' सल' 1987 निफ्राय 1988 बर' थुनलाइनि महर रायथाइ आरो सावरायथाइ 2004 गोथेनाय लामायाव गोदान आगान सुंद' सल' 2017 दासिमबो गामिनि सिमां नुनो हायो खन्थाइ 2018 एतियाव गावरे हपन रसिब पारि असमिया खन्थाइ गोजौ मख'नाय बिजाबफोरनि अनगायैबो बिथाङा गुबुन गुबुन लाइसि खौरां लाइसि खुगा लाइसि बिसम्बि आरो बिजाबाव बेसेन गोनां लिरबिदां लिरना बर' आरो असमिया थुनलाइनि बाख्रिखौ आबुं खालामनायाव बिहोमा होबोदोंमोन गुबुन गुबुन सेमिनारफोराव बेसेन गोनां लिरबिदां फरायना खोनासंगिरिफोरखौ गोजोन होनो हानायजों लोगोसे थुलुंगा आरो बोसोन होनो हादोंमोन बेफोरनि अनगायैबो बिथाङा गुबुन गुबुन समाव बर' असमिया आरो इंराजि राव थुनलाइ जौगानायनि हाबा मावबोदोंमोन बिथांनि मख'जाथाव मावफुंथायफोरा जादों फारियै worked as one of the compilers of Bodo Assamese English Dictionary under the aegis of Ability North Guwahati Assam worked as one of the compilers of Bodo Grammar of Secondary School under CILL Mysore by virtue of Bodo Sahitya Sabha Subcommittee participated from time to time as one of the members of Bodo Textbook Preparation Committee organized by Assam Textbook Production Corporation Guwahati and SCERT etc. Worked as a panel jury member of Sahitya Academy Government of India New Delhi under Northeastern Zone Kolkata from time to time मान बान्था आरो मोनफुंनाय बिथाङा बर' थुनलाइनि बाख्रियाव गेदेरथार बिमा होनायनि थाखाय इंराजि 1997 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय दुलियाजान सेसन समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ मोनफुंनो हादोंमोन बिदिनो बिथाङा मेंनो रोङै बर' असमिया इंराजि आयदानि थुनलाइ सोरजिना बिहोमा होलांनायनि थाखाय आसाम सरकारा इंराजि 2011 मायथाइनि 16 आगस्ट खालाव थुनलाइयारि पेन्सन मान होनाय जादोंमोन बेनि अनगायैबो बीटीसी सोरखाराबो बिथांनि गेदेर बिहोमानि थाखाय इंराजि 2014 मायथाइयाव प्रमद चन्द्र ब्रह्म थुनलाइयारि बान्थाखौ होनाय जादोंमोन रुंसारि जानाय गेदेमा थुनलाइगिरि समाज सिबियारि आब्रुथि फोरोंगिरि राव थुनलाइ सिबियारि धरनीधर औवारी बिथाङा बर'नि थरसे अलंबार आरो थरसे हाथरखि बिथाङा 72 बोसोर बैसोआव फिसा फिनला बेराम देहा आरो प्रेसार बेरामनि नारसिननायाव गावनि अनजालि बिसि फिसाज्ला फिसाजोनि गोजोन संसारखौ नागारनानै लोगोसे अराय समनि थाखाय मुलुगखौ नागारनानै 20 आगस्ट 2020 इं खालाराव मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव रुंसारि जालाङो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों नुवाथारि सोरजिगिरिनि खाथियाव आरज गाबहरनाय जाबाय लोगोसे नखरनि साफ्रोमबो सोद्रोमानो दुखुनि हामलायथि बावहरनाय जाबाय मिजिंथियो बिथांनि सानस्रि सान्थौ मावफारि आरो बिहोमाया बर' थुनलाइनि जारिमिनाव रोखा रोखायै मुगानि जुगामि जानानै थागोन इयुन जोलैया बिथांनि मावफारि आरो बिहोमाखौ संदाननो नाजागोन मोनथाय लिरगिरि 20 आगस्ट 2020 जोबथारनायाव बे रायथाइखौ जोंनिसिम दैथायहरगिरि जोंसार रामसियारि बिथांनिसिम साबायखर जासिबाय जोंसार रामसियारि बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा ओनसोलनि सासे थुनलाइगिरि बिथाङा थुनलाइ लिरनानै मोजां मोनो बिथाङा बरमा आन्चलिक बर' साहित्य सभानि बारग' नेहाथारि बिथाङा थुनलाइयारि हिसाबै गावखौनो सिनायथि होनो हादों बिथाङा जोंनिसिम बे रायथाइखौ लिरना हरनायनि थाखाय जोङो साबायखर जासिनानै दिनैनि नैबे बड'लेण्ड खौराङाव रायथाइ फरायथिनाय आयदाखौ जों एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।